दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 52थि बोसोरसालिया जथुमा आरो सा दिखेरजि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिनो खुंगा 17थि बोसोरसालिया जथुमा बेखौ सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय सा दिखेरजि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय सिजौगिरि गुदि फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव फैबाय थानाय जानुवारि दाननि 9, 10 आरो 11 जानुवारि 2020 मायथाइयाव खुंफुंनो थाखाय थाम-थिम खालामनाय जादों। दा बिनिनो गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद सनितपुर जिल्लानि खावलायनाय बायदियै बर'नि गुबुन गुबुन धोरोमाव थानाय दैदेनगिरिफोरनि आरो सिबियारिफोरनि आर'जफोरजों दिनै बे गाहाय खुन्थियाखौ गायसननानै लानाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो सनितपुर जिल्लानि बर'फोरनि मोनथायनि थाखाय जेब्लाबो बाथ्रा बुंलांदों आरो खामानि मावलांदों आरो बेबायदिनो फैबाय थानाय समावबो सनितपुर जिल्ला बर'फोरनि थाखायनो अराय खामानि मावलांबाय थागोन, बेयो जोबोद रोखा। 52थि बोसोरसालिया जथुमानि गेजेरजों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै ओनसोलनि सिङाव थानाय 50,000निबो बांसिन लाइमोनफोरनि थाखाय बिथांमोनखौ जों फैबाय थानाय समाव माबायदि गावनि इयुन जिउखौ दानानै लानो हागोन, बै बोसोरसालिया जथुमानि गेजेरजों माखासे जब मेला एबा जब ओरियेन्टेसन प्रग्रामनि गेजेरजों लाइमोनफोरखौ माखासे बोसोन आरो माखासे एक्सपार्टफोरखौ लाबोनानै बिथांमोनखौ दानो थाखाय थुलुंगा होनो थाखाय हाबाफारि लानाय जादों। आरो बे हाबाफारियाव बिटिआरनि मानव गेदेर प्रमद बर' बिथांजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन आरो बेयाव गुबुन गुबुन राजनिति हान्जानि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लागोन। दुलाराय बर' फरायसा आफाद सनितपुर जिल्लाया नैबे मोनसे हाबाफारिनि गेजेरजों फैबाय थानाय खम समनि गेजेराव बिटिआर गोरोबथानि 10.2नि बायदियैनो जे नैबे ओनसोलाव थानाय लाइमोनफोरखौ बोरै पारामिलिटारियाव हगार हरनो हायो, बोरै आथिखालाव सोलिबाय थानाय अग्निवीर जि मोनसे स्किमनि गेजेरजों लाइमोनफोरखौ जेरै एंगेज खालामनो हायो, बेबायदि हाबाफारिखौ लानानै फैबाय थानाय खम समनि गेजेरावनो बिटिआर सरकारनि दारै जोंनि सनितपुर जिल्लानि ओनसोलनि लाइमोनफोरखौ जों थिसननो थाखाय नाजागोन दुलाराय बर' फरायसा आफादा। आरो बिनि थाखाय माखासे हाबाफारि लागोन आरो पलिसिफोर उनाव जों सावरायनानै बेखौ थांखि आजावनाय जागोन। आरो बेजों लोगोसेनो बिटिआर गोरोबथानि जि गामि सोसननाय बे दिनैसिम सनितपुर जिल्लायाव आबुं जायाखै। बेखायनो फैबाय थानाय समाव नैबे जथुमानि थान्दै मेलनि गेजेरजों जे माबायदि मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद आरो माबायदि जों बिटिआर सरकार, आसाम सरकार आरो भारत सरकारखौ नारसिननो हायो, बेयाव मोनसे माखासे गोख्रों मोनसे एजेन्डा लानाय जागोन। आरो बेजों लोगोसे फैबाय थानाय समाव ओनसोलनि नैबे ओनसोलावबो माखासे ड्राग्स आरो माखासे फेग्रा मुवाजों लाइमोनफ्रा जिबायदि गोफबनानै दङ, बेखौ जों बोरै जोङो गोजानाव खालामनो हायो, बैफोर माखासे पलिसिसफोरखौ नैबे बोसोरसालिया जथुमानि गेजेरजों सावरायनाय जागोन। आरो नैबे जारिमिनारि जि 52थि बोसोरसालिया जथुमा, बे सनितपुर जिल्लानि नैबे जानो गोनां जि मोनसे बोसोरसालिया जथुमा, बियो मोनसे जारिमिनारि जागोन। आरो बेनि थाखायनो जारिमिनारि जागोन जे फैबाय थानाय समाव सनितपुरनि बर'फ्रा बयबो खौसे जानानै जेन सरकारनि जि माखासे मोननांगौफोरखौ, मोन्थायफोरखौ मोननांगौनि थाखाय जि माखासे दुलाराय बर' फरायसा आफादा लागोन, बेखौ जों रायजो राजाफोरजों जों जयै लालांबाय थागोन खामानि मावनानै। दुलाराय बर' फरायसा आफादाथ' जोबोर आसाबादि, मानो होननानै बुंबा थांनाय गोलाव समनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा सनितपुर जिल्लानि मोनफ्रोमबो जेंना जेंसिनि सायाव खामानि मावबाय थानाय जादों। आरो जि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि थामथि खेबनि थाखाय सोमावसारनाय जादोंमोन, बै समावबो सनितपुर जिल्लानि जे बयनिख्रुइबो देरसिन जेंना हानि जेंना, बै हानि जेंनाखौ आबुङै सुस्रांथारनांगौनि थाखायनो जे थामथि खनायारि जि सावरायनाय, बेयाव हानि जेंनाखौसो लाबोग्रोनाय जायोमोन, जेन सनितपुर जिल्लानि रायजो राजाफ्रा जे हानि जेंनानिफ्राय जे अराय उदां जायो, बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसाफ्रा दिनै आसाम सरकारजों सावरायबाय थानाय जादों। आरो बेबायदिनो माखासे ओनसोलनि जेंना हिसाबै जोंहा बयनिख्रुइबो देरसिन जेंना होननानै बुङो आरोबाव मोनसेया जाहैबाय फरायसालिनि जेंना। दिनैसिमबो सनितपुर जिल्लायाव गोबां लाथिख' फोरोंगिरिफोरजों दासिमबो माखासे फरायसालिफ्रा खारबाय थानाय जादों। आरो माखासे नोङो सेल्फ बेस्ड कन्डिसननि गेजेरजों माखासे फोरोंगिरिफ्रा दासिमबो दान बान्थानि सायावबो मोजाङै दिनैसिम मोननो हायाखै। दा बैफोरखौ फैबाय थानाय समाव बोरै जों सेल्फ बेस्ड स्कुलनि कनसेप्टखौ जों बोरै गैया खालामनो हायो, बोरै मावबाय थानाय फोरोंगिरिफ्रा बोरै गावनि फरायसालियाव मावनानै थानो हायो, आरो जेसेबांखिनि फरायसालिफ्रा भेन्सार जानानै दं, बेखौ बिटिआर गोरोबथानि 6.3नि गेजेरजों जे बोरै जों सुस्रांनानै लानो हायो, बेखौ जोंनि बे जथुमानि गेजेरजों सावरायनानै माखासे गोख्रों एजेन्डा आरो थांखि लागोन। बेखौ लानानै जों बिराद आसाबादि दायो।